खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आंनि एक्स। खन्थाइखौ लिरदों करन नार्जारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। नों मिथिगौना दिप्ति, आं दि नोंखौ बेसे मिस खालामो। गारबोनाय बै समफोरा आंनि गोसोखौ दि सोगाबफैबाय थायो। जेब्ला नोंनि मिनिनाय रंजानाय जाखांफैब्ला गोसोआ आंनि थानो हाया मानोबा। नोंनि गोदै गारांखौ खोनासंनो मोनाब्ला दालाय माबोरैथो मोनबावनो। नोंदि बेसेबांबा गोजान नुहुरस हायै जायगायाव बिरलांगबाय। नोंखौदि आंनि गोसोआ दाबोनो नागिरबाय थायो। नों मिथिगौना दिप्ति, आंनि जिउआ नोंनि अनगा माबोरै थांना थानो हागोन। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।